जों खमलंसिङाव कान्चनपुर थानायनिफ्राय माने बर' जुवेल्सरा बर' फाय 1.5 घन्टा जों आटकाय थाङा कारण इमले किसा वाती फायमनि कारण बोथ साइड माने रोड कंस्ट्रक्शन चले दं बोथ साइड स्लीपिंग कमन कारण गाड़ी जामबाय आटकाय जों जामबु फिल्मैया जामबु थमैया वहीं को अवस्था सर बुसुक जरा तो और पे कसा जाका प्राय 2-3 किलोमीटर बो जुवेल्सरानी 2-3 किलोमीटर एरिया वन कमै रबा उजागा नों कसा जाका आं सामानि के प्राय जों आरायटा रंसिं हा आं टाइम नहीं चाहिए तो मोटामुटी जों 1.5 घंटा में